गिबियावनो आंनि आरबि क्रिएशन इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों, जाय भिडिअखौ आं गासैबो बर' इउटिउबारफोरनि थाखाय खालामनो होननानै सानदों। आथिखालाव गोबां सुबुं दंसै जायफोर बिथांमोना इउटिउब चेनेल खालामनानै गाव गावनि भिडिअफोरखौ आपल'ड खालामो आरो माखासे बेबायदिनो बेफोरबायदि भिडिअफोरखौ आपल'ड खालामनानै बिथांमोना साबस्क्राइबार आरो भिउआर बारायनानै बिथांमोना इउटिउब चेनेलनि गेजेरजों फैसा खामायनो सानो। दा बेबायदियाव माखासे इउटिउबारफोर दङ जायफोर बिथांमोना मोजांबो नाथाय खायसेफोरा गाज्रिबो। दा आङो बांसिनखौनो सोरबा बायदिखौ जानला मेनला भिडिअफोरखौनो आपल'ड खालामनाय नुदों आरो बेबायदिनो आपल'ड खालामनानै बेबायदिनो मानसिफोरनि गेजेराव दिन्थिनानै भिउआर्स आरो साबस्क्राइबार बारायनानै फैसा खामायनो लुबैनाय बिथांमोन माखासे मानि फेक्स इउटिउबारफोरखौ आं नुदों। दा बेबायदिखौ आङो सानदों बिथांमोना जाहाथे बेबायदि गाज्रि भिडिअफोरखौ बेबायदि इउटिउबाव आगारा, जाहाथे बेबायदिनो जोङो गोबां नुनो मोनो आथिखालाव, जेरैहाय सोरजोंबा फनाव रायज्लायनाय, फन रेकर्डिंस, बेबायदिनो इम' एप्लिकेसनाव रायज्लायनाय, बेबायदिनो माखासे इम' भिडिअ कलिं, वाट्सएप भिडिअ कलिंनि माखासे रेकर्डिंफोरखौ बिथांमोना गाव गावनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामनानै होयो आरो साबस्क्राइबार आरो भिउआर्स नागिरो। दा बेबायदियाव जोंहा गोबां बदनामनि मान सनमाननि खोथा दङ। दा जोंहा बेबायदिनो माखासे बर'नि जेराव माखासे मानि आथिखालाव बिदिनो रं नाम्बार जालायनानै रायज्लायनाय, बेबायदिनो माखासे गाज्रि खोथा रायज्लायनाय, बेबायदिनो माखासे फन रेकर्डिंसफोरखौ आथिखालाव जोङो खोनानो मोनसै आरो। बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ इउटिउबाव जाहाथे आपल'ड खालामनोब्ला नोंथांमोना मोजां भिडिअखौनो आपल'ड खालाम आरो मोजां रोखोमै नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामनानै इउटिउबनि गेजेरजों फैसा खामाय आरो आसा खालामदों नोंथांमोना आंनि दिनैनि जि बुंनाय राव बेखौ एसेब्लाबो मोजां मोनगोन आरो सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा बेखौ आं जेबो बुंनो गोनां गैला। आङो लिगेलखौसो बुंदों, नोंथांमोना लिगेलि फैसा खामाय, मोजां भिडिअ आपल'ड खालामनानै साबस्क्राइबार नागिर आरो भिउआर्स नागिर। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। दा नोंथांमोननि सिगाङाव आंबो मोनसे भिडिअ खालामबाय, जानो हागौ बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो मोजां जादों आरो आं इयुनाव बेफोरबायदिनो माखासे इनफरमेटिभ आरो माखासे गियानजों सोमोन्दो गोनां माखासे नलेज गोनां भिडिअफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन। बेखायनो नोंथांमोना आंनि भिडिअनि चेनेल आरबि क्रिएशन इउटिउब चेनेल बेखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालाम, जाहाथे आंनि उनाव बेफोरबायदिनो गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरनि नटिफिकेसनखौ मोनो। गोजोन्थों नोंथांमोन आंनि बे सुंद' भिडिअखौ नायनायनि थाखाय। थेंक इउ फर वाचिं।